Good afternoon, everyone. One of the Mrs Bodoland participant माबायदि मोनदों? खुलुमबाय, आंनि मुङा मिसेस रैसुमै बसुमतारी। आङो उदालगुरि टंलानिफ्राय फैदों। जोबोद गोजोननाय मोनदों जोंनो आर'नाइ इन्टारटेनमेन्टआ बेबायदि अपरचुनिटि होदों। आजिखालि जोङो गोबां खामानियावहाय जोङो नांथाबनानै थायो, नाथाय जोङो बेफोरबायदि समखौ होनायनि थाखाय जोंबो दा आवगायबोना बोदों। थ' दिनैहाय अडिसन जादों, बिराद गोजोननाय मोनदों। Thank you. न'खरजों लोगोसे बर' आइजोखौबो नेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामदों। औ नंगौ, जोङो न'खरजों लोगोसे जोंहा थायो गथ' गथाय, न'खर बेंनाय, बिनि सायाव बिहामजोबो। थ' जोङो जोंनि बेबायदि जोङो चान्स होनायखौ जोङो नागारनो नाङा मालाबाबो। समा जोंजों खारफाया, जों समजोंसो खारफानो नांगौ। बेनिखायनो जेरैखि जाया नोंथांमोनाबो बेबायदि बाहागो लाफैबानो जाबाय। थ' thank you. बिराद मोजां मोनदों। बे आंनि मोनसे ड्रिम, बड'लेण्डनि अडिसनाव फैनानै खालामफैनो, सेलेक्ट जानो आरो अबेयाव जागोन मेना बड'लेण्डआ क'क्राझाराव, बेयाव खालामनो, बे आंनि ड्रिममोन। दा आंनि ड्रिमा फैबाय थादों। आं बिराद मोजां मोनदों आरोना। सोरखौ नोंथाङा आइडेल बायदि मोनो? मा होनदों? सोरखौ आइडेल बायदि मोनो, माने फेसनाव नों आरो सोरनिफ्राय इन्सपायार जानानै बेयाव नोङो? इन्सपायार जानानै आंनि मामा, आंनि मादारा आंखौ इन्सपायार खालामो। आंनि मेमा, आंनि मेम पुजा बसुमतारी आंखौ बुंदोंदि नोङो जुदि हायो नोंनि, आंथ' सिगांबो खामखांबाय, मोनदोंबो, बेखौ नुनानै मेमा खालाम होननानै खनसे बुंबाय। बेयाव होननायाव आं खालामफैदों आरोना। ओमफ्राय बे टिन केटेगरियाव दं आङो। आइडेल सोरबाफोर दं नामा? पेसन। आइडेल। आंखौ बुंनाया बिदिनो आंनि न'खरफोरा सब सापर्ट खालामजोबदों आरोना। नोंनि आइडेल सोरबाफोर दं नामा? नों जा सोरखौ नुनानै बे उमुखिया, उमुखाया बिराद बिदि नुनानै आं खालामनो लुगैदों, बेबायदि दङ? मेम, आंनि मेमखौ नुनानै खालामनो लुगैयो। आंनि मेमा बिराद खालामबाय, मोनबायबो आसाम टेलेन्टफोरावहाय। बेखौ नुनानैनो आं सानो आरोना, आंबो बिदि जानो लुबैयो होननानै सानसेखालि। आङो बेयाव फैनानै खोब मोजां मोनदों, मानो होनबा बेयाव डिसिप्लिन होरिबो बिदिनो प्रिपेयार खालामनानै जे सोलोंलांनो हायो, जोङो बिदिनो आइडियाफोर मोनलाङो। आं बहुद मोजां मोनदों बे बड'लेण्डआव फैनानै जोंनिखौ रिप्रेजेन्ट खालामनो। आं बहुद मोजां मोनबाय आरोना। मा लेभेलसिम थांनो नोंथाङा हास्थायगोन? स्टेट लेभेल, नर्थ इस्ट जन बा नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल? आङो state of the Assam and country of the India. मा थांखि दङ जेनेबा नों माने नेसनेल लेभेलसिम खालामनानै बेखौ माखौ देखायनो, दिन्थिनो सानदों? आङो आंनि अननाय आरो अननायजों आं मेम मोनबाय आरो मेमानो आंखौ फोरोंजोब्बाय कि बिदिनो आङो बर'फोरनि थाखाय बिदिनो प्रेजेन्ट खालामगोन। बर'खौ रिप्रेजेन्ट औ। खालाम। Thank you. नोंथाङा सासे गथ'नि दिथागिरि। नोंथांनि गथ'आबो दिनै मडेलिं एबा श'आव पार्टिसिपेट खालामदों। माबायदि मोनो नोंथाङा? ओरैनोथ' मोजाङानो। जुदि गाव गाव माबा थायोबा आरो गावनि रोंगौथि थायोब्ला गोजौ थाखोआव थांनायाव मोजां जाहैयो आरो बेखौनो लुबैयो। माने जेरैबायदि मोजां थांदों, बिदिनो थांबाय थानांगौ आरो माने सौथुहैनाङा आरो गोजौआव, बेखौ लुबैयो आरो। मा लेभेलसिम थांजानो लुबैयो नोंथांनि गथ'खौ? National level, north east zone, international level, state level, माबायदि? बिदिनो माबानिफ्रायनो, गुदिनिफ्रायनो गोजौसिम नेसनेल लेभेलाव, औ, जोबथासिम थांजानो लुबैयो आरो। मा मिजिं थिगोन गथ'नि? दा बेखौनो गथ'आ देरहानानै बयखौबो बिदिनो मोजां माबायाव लाबोगोन, लामायाव लाबोगोन, बेखौ मिजिं थियो आरो आं। नोंथाङाबो बिथांखौ थुलुंगा मा रोखोमै होदों आरो माखौ नुनानै नोंथाङा बेखौ थुलुंगा होदों? बेखौ आङो बेखौनो बुङो, माने गथ'खौ गावहाबो इन्टारेस्ट दंखायो नालाय, बेजों लोगोसे बिनि इन्टारेस्टखौबो आङो थाफानांगोन होननानै आं बेजों लांफादों। बेजों लोगोसे आं बेखौनो मिजिं थियो, माने थार लामायाव मोजाङै दावगालाङोबा मोजां आरो बियो माने। मा मेसेज हरगोन बा माबायदि मा खावलायहरनो सानदों नोंथाङा? जोङो गासै जोंनि बिटिआर बड'लेण्डआवहाय जोंना दा मोनबा डिस्ट्रिक्ट दङ, क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि। जों गासिबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो कन्टेस्टेन्टफोरखौ, जोङो जाय कन्टेस्टेन्टफोरा जोंनि श'आव कम्पिट खालामनो हागोन, डिजार्भिं, बैबादि कन्टेस्टेन्टखौ जोङो सेलेकसन खालामनानै जों लानानै थांगोन। आरो दा गासिबो डिस्ट्रिक्टनो जों इकुवालिटि राइट होगोन। इकुवेलिटि राइट होनानै बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि डिस्ट्रिक्टखौहाय रिप्रेजेन्ट खालामहैयो आरो बेनोसै। गोजोन्थों। आंथ' मिस्टार बड'लेण्डनि थाखाय बिराद एक्साइटेड, मानो होनबा बे आंनि थाखाय फार्स्ट टाइमसो नालाय। आं बेलेग श'आवथ' खालामखांबाय, बाट मिस्टार बड'लेण्डखौ आं एबारसो फार्स्ट टाइम खालामदों। बेखायनो आं एक्साइटेड जादों ना माने माबोरै जागोन उनाव जार्निया। मडेलिंनि अनगायै मा माखौ मोजां मोनो? मडेलिंनि अनगायै आं मोसानो, माने ओरैनो गान गायनो मोजां मोनो। माबे लेभेलसिम थांनो लुबैदों? आं बारा मासिमथ' थाङाखै, आं जास्ट ओरैनो एसे फिसा फिसा श'खौसो खालामदों आरोना। बे गिदिर श'खौ खालामनाया एबार फार्स्ट टाइम। मडेलिंनि सिमाङा? मडेलिंनि सिमाङाथ' आंना बुहुत गोलाव दङ जार्नि, जास्ट आं जास्ट स्टार्टल' खालामजेनदों आरो दाबो। बबेसिम गोलाव दं ओरैनो? नायनोसै बेसेबां हायो। मडेलिंनि गेजेरजों मा रिप्रेजेन्ट खालामनो सानो? मडेलिंनि गेजेरजोंथ' आं फार्स्टआव गावखौनो रिप्रेजेन्ट खालामग्रोगोन, जाय मानसिया आंखौ सिनायो, आंखौ सिनायदों होननानै। आरो बिनि उनावहाय आङो नेसनेल लेभेलफ्राव थाङोबा आंनि हारिनि बारै बा आंनि बर' कालसारखौ आङो I try to represent. Any model idol? I have seen many models here and I have no favorite person. Thank you. सोरबाफोर इन्सपायार खालामदों नोंखौ? ओरैनोथ' inspire, I have one of my friend. He is in now USA. He is a modeler. So I inspire of her. ঠিক আছে। न'खरनिफ्राय माबायदि? न'खरनिफ्रायथ' गासिबो मोजाङानो, न'खरनिफ्राय जेबो होना आरोना, just I have support होयो। फादार दङ आरो आंनि फंबायफोर दङ, न' मादार। Thank you. Thank you. थ' थांखिया दा साननो थाङोबा बेनो जाना दं मिस्टार बड'लेण्डनि, मानोना आं लास्ट इयारबो सेम सिजोन, फर्थ सिजोनाव आं बड'लेण्डआव थांदोंमोन, नाथाय बेयाव टप सेभेनाव सिलेक्ट जानानै आङो चान्स मोनासै। कुइसन एन्साराव ना बोरैबा माबा माबि मेबि आंनाव डिफेक्टस दंमोन, जायनि जाहोनाव आं बड'लेण्डनि टाइटेलखौ मोननो हायासै। नाथाय एबार बे सिजोनाव थांनानै ट्राइ खालामनोसै, नाजानोसै बड'लेण्डनि टाइटेलखौ लानो हानाय बायदि। गावखौनो प्रिपेयार खालामना फैदों। मर प्रिपेयार जाबाय? मर प्रिपेयार जाबाय थांनाय बोसोरनिख्रुइ। एबार नायनोसै हायो ना हाया, बेनो ट्राइथ' खालामदों। बबे लेभेलसिम, बबे स्टेजसिम थांनो सानदों? नर्थ इस्ट? नर्थ इस्ट माने इन्टारनेसनेल, माने थांखियाथ' इन्टारनेसनेल लेभेलाव दं, नाथाय बेनिफ्राय मोनसे मोनसे बिदिनो स्टेप बाय स्टेप थांनानै जेनेबा बै गोजौ इन्टारनेसनेल लेभेलाव थांनो सानदों आरो। सोरखौ नुनानै इन्सपायार जाखो? सोरबाफोर आइडल दङ? आइडलथ' बिदि पार्टिकुलार आइडल बिदि गैया। आं कलेजाव खनसे खालामदोंमोन, कलेजाव सारा खनसे खालामनो होनायाव कलेजाव खालामनानै बेनि उनाव आं नेक्स्ट माबा मिस्टार बड'लेण्डआव थांदोंमोन। थ' बिदिनो खालाम खालाम गावनि सायावनो बिदि इन्ट्रेस्ट फैबाय जे मडेलिं लाइनाव खालामनि। सोर इन्सपायार खालामनानै? इन्सपायारथ' कलेजनि सारानो खालामदों बुंनो थाङोबा, माने फर्सफुल्लि आंखौ अडिसन होनो होदोंमोन, आंहा गोसो गैयाबाबो। बे अडिसनखौ होनानै आं मिस्टार बड'लेण्डआव चान्स मोननानै बेजोंनो इन्ट्रेस्ट फैबाय गावनि सायावनो जे खालामनि, मडेलिं खालामनि, मोजाङानो बिदि। मोन, बाट एग्जामनि थाखाय थांनो हायासै, बेनिखायनो दा बिराद एक्साइटेड जादों एग्जाम दा थांनो थाखाय। बबेयाव होदोंमोन audition? आङो अडिसना बेयावनो होदोंमोन, उदालगुरि कलेजावनो, स्टेडियामावहाय। सिगाङो मेबि कन्टेस्टेन्टआ सानैल'सोमोन, दा बिराद गोबाङानो मिस्टारनि बागावहाय। गोबांनि गेजेराव मा सानदों नोङो? गोबांनि गेजेराव आं सानो बिसिनि गेजेराव सेलेक्ट जागोनखौहाय। बिराद एक्साइटेड आङो। Confident? Confidence दं आंनावहाय। बेखिनियानो। औ, thank you.